आयु मानो खामानि मावदों दे अन्थाव बाथावनो हे गा जोंनि बे आलु बर' इउटुब चेनेलाव गासैबो फिन बरा हरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं जोंबो मोजाङै दं लोगोफोर ना मोजां नुदा जोंनि बे आलु बर' इउटुब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन लोगोमोन जेनेबा गाइसमोन अननानै एसे सापर्ट होलायदो आरोखि साबस्क्राइबफोर खालामना हो जोंबो एसे मोजां भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन आरोना माबा गोरोन्थि जायोबा जोंनि भिडिअफोराव निमाहा होबानो जालायबाय आरोखि ने आयु मानो खामानि मावदों दे अन्थाव बाथावनो मा साननांगौ जेनेबा खस्थ' हिनजावखौ खामानि मावहोयो दा सानगोन दे मावना दोन लाइ फोनो नागिरदों लाइ लोगोफोर इमान खस्थ' मावना आंनो मावखाथारो नै सिखा थिखा गासैबो आं दोनजोबखाना जों गावस्राबो साबस्क्राइब खालामना हो नालाय दागलिथार साफागोन दादा मालाय बायदि देलायग्रा नङा आङो गाइसफोर सप्तासे नामा जाबाय दुगैयाखै दुगैथां दुगैखौ थगायना गोजां बोथोर दाथ' दुगैनाय मानसिखौ बिदि नुयो नायलाय फुरलेलि आथिंफोरखौ नायलाय अबस्था गैया दे आलथा फुलायबावसो लायबावोलै जा जखाखासो फोना पाउडार फोना मान बोसोर बारलांबाय मायाव साइज दुगैना गाइसफोर देलायनो लुबैदा पार्लारावबो हाबनो होद सप्तासे नामा जाबाय बे दुगैया नङा लानाङा गाइसफोर न'आव साननाय लांगोन मालायफोरा एकदमबारे नङा आं बेबायदि दुगैयालासिनो थानो हाया दा नै खामानि मावबाय दा हा जावगिना आरो मैगं गायगोन नोंसोरो खोन्थागोन दे नायबाय थाबानो जाबाय बेयाव मानसिनि थाजिया नागिर जायो दुगैबावासो आथिं आखाइल' सुना थायो बियो आं बेबायदि साननांगौबा नोंखौसो थुबो बाथिया दुगैखाया नोङो नाय बेसेबां साफा आङो लोगोफोर गाइस बेसेबां मोजां नुयो आंखौ हेन्डसाम मैगंनि माबा बानायनो नागिरदां दाउ हाबनो हायिनि खस्थ'लै लोगोफोर माथो खालामबावनो मावाबाबो जाया सोर जाहोगोन मावाबा नै आलु गायदां एसे लोगोफोर एकदम बिराद बुरजा हा जावग्लिबाय आं नै आलु गायनो आलुआबो नै एसेल'थार इयावनो दोनबा सायाव सानदुं गोसोआवल' बुरजा जानो बेयावनो दोन खुदै जाबा मानसिया थैयाना इयाव लाबो नै सायाबो एसेल'थार गावसो जाखुमाजोब्बाय मैयानिखौ नुवाखै नों जासिलथारनायलाय आंनो होफैनाय गावहासो होबाय जानाया जानायसै होनबा आंबो जाथ्रालै गुदुं खालामदों माथो नों था लोगोफोर थासोमलि नै संख्रि सा जि खस्थ'लै लोगोफोर संसार जानायाबो आयौ लोगोफोर मा होनबावगोन आरोना एकदम फारसेनिफ्राय नै सिखा नांगौनो सिखा गंनै गोदान लाबोदां रुवा लाबोदां खदाल लाबोदां गुना लाबोदां नै हिन्जाव आथिं जिरायनानै दं आरामनो संसार जानाया बिराद खस्थ' दारि सारि लावला जोब्बाय नै माथो बुंबावनो आरो औवा दानना लाबोदों थब्रै बेखौ हेबबाय आङो सानथामसो लाखाबाय बेसेबाङावनो लोगोफोर दाउ गग्रा बानायनो होदों बे जाखाङागौ माने मबाइलखौनो दांनो होलाब्रा गद्रेजाव सोना दोनजोब्बाय मबाइलखौ सेरनो मोनाखै आङो मबाइल एक सेकेन्ड भिडिअ नायबा थानो हाया आंहा दिनै जेने थेने माने खावना उन्दुलांनायाव गद्रेजखौ सोर खेवनानै माने आं मबाइलखौ दिरुनदों आरो दिनै नै लोगोफोर जा खस्थ'लै मा बुंबावगोन बेलेग जानायाबो गोरलै नङा बाला गुदुङाव आगार होनाय ना मा होनो माने आगार होहांबाय जाहैदों आरोखि बिराद खस्थ'लै लोगोफोर नै गयबो गायबाय आङो गायनायालाय हाबो बायबाय बोराय बुरैया होखारबाय दा माने होखारनायाथ' जेनेबा होखाराखै आरो नांलाय खमलाय जालाबाय थायो बेखायनो माने जों बेलेग जास्राबाय आरो बोराय बुरै सानैजों नै आलासिबो सासे दंफैयो जोंनावहाय
आलासिया अबेथि थांसै नै आलासिया बारा गोजान नङा आरो भिडिअ'आनो जाखांबाय नालाय माया अफ जाबाय बेखौनो बानायगासिनो दं नो लोगोफोर थाब थाब हाबा जाथारनाङा बुरजा फैसा खामायनानै हाबा जा बिल्डिं न' लुनानै नङाबा आंबायदि पस्तायनाङोलै सयथिबो नै गारि स्कुटि गंसे लादों बेनि इनस्टलमेन्ट हरनांगौ 2500 मासाव 2 बोसोर दा गेस सोनांगौनो बन सिननो बायो आं बन सिनबाय थानो बायो बनफ्राबो हनै गाव सिननाय नङा मालाया सिननाय बन सिननो बायो गेस सोआबाबो जाया गेस सोनांगोन गेस सोनाय 1250 ना 1200 थाखा लायो स्कुटिनि इनस्टलमेन्ट 2500 आरो जानाय लोंनाय फारसेनिफ्राय बायजोबनांगौबा मास दिनै खर'आ गरम जायोलै लोगोफोर थाब हाबा जाखानाङा नङाबा बाला गुदुङाव ओरै आगान होनाया बेबायदि जागोनबो लोगोफोर थाब जानाङा एकदम खस्थ'लै लोगोफोर